दिनै जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै गासैबो दैदेनगिरि बिथांमोननि जे सिमां जे बेयो दिनै मोगथाङाव जाबाय। जोंनि दैदेनगिरिफोरनि थांखिया संकस टु सदियानमोन, नाथाय दिनै गहपुरसिम एबा सिमुलुगुरिनि मोनसे पार्टसिम जिखिनि गामि बिटिआरजों लोगोसे दाजाबफानो हाबाय, बियो जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि देरहासारनाय, जोंनि मुंख्लंफोरनि देरहासारनाय, गहपुर ओनसोलनि मुंख्लंफोरनि देरहासारनाय आरो दुलाराय बर' माहारिनि मोनसे देरहासारनाय। दा फैबाय थानाय समाव जिखिनि गामि दंबावो बे गामिखौ आरोबाव सोनो थाखाय बिटिआरजों दाजाबनो थाखाय आरो गोबां खामानि मावबावनांगोन। दा बेखौ जों बयबो मावलांबाय थागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद, बारग' एनडिएफबि जेसां आफाद दङ गासैबो बेखौ जयै मावलांबाय थागोन। आरो जिखिनि मुंख्लंफोरनि जिखिनि बेसेन बिथांमोनखौ अरायसम गोजोर खालामनो थाखाय जोङो गहपुर ओनसोलावबो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै 1 कौटि रां बाहायनानै मोनसे अडिट'रियाम लुगोन मुंख्लंफोरनि मुङाव, आरो बिथांमोननि मोनसे गिदिर टम थाखाय जों बेवहाय साननाय जादों। आरो गहपुर ओनसोल बा सनितपुर बिश्वनाथनि रायजो जानाय बर' फिसाफोरनि गोबां जेंना दङ, बे गासैबो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय फैबाय थानाय समाव जोङो बिटिआरनि जिखिनि जोंहा EM MCLA फोर दङ, जों गासैबो फैनानै खेबसे गहपुराव रायजो राजाफोरजों मोगा मोगि जाफैगोन आरो बेवहाय जेंनाफोरखौ जोङो बुजिनानै बे जेंनाफोरखौ जाहाथे सुस्रांनायनि लामा बरननो हायो बेनि थाखाय जोङो रायज्लायफैगोन। दिनैनि दिननिफ्राय बिटिआर मोनसे सरकारनिफ्राय मोनसे नटिफिकेसन फैयाखै जे बिटिआर लिरनो हानाय, बेनि सायाव मा बुंगोन? बियो लासै लासै जागोन, मानोना बियो जोंनि डाइरेक्ट नङा, आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जिहेतु इनक्लुड खालामनाय जाबाय, बेयो लासै लासैनो मोनसेनि उनाव मोनसे जालांबाय थागोन। आरो नटिफिकेसना ओंखारनाय लोगो लोगोनो बे गासैखौबो जोङो जों बिटिआर सरकारनिफ्राय बे गामिफोरखौ लासै लासैनो मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावफुंनायनि आखायाव लागोन। माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय बे थालांदों, नाथाय बे थाबैनो जागोन।